साबस्क्राइब खालाम अन्नानै आंनि सिंगार बेन्ड चेनेलखौ जाहाथे आंनि बायदि भिडिअखौ मोनो। खुलुमबाय नोंथांमोन, दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव फेसबुकखौ माने गावखौ मादि अनलाइन थानानैबो अफलाइन सिम्बल दिन्थियो बेखौ फोरोंनो दिन्थिनो आखायाव लादों। गिबियावनो बिदि सेटिंआव लांनांगौ। सेटिं क्लिक खालामबाय। बेयाव दा एक्टिभ स्टेटासखौ नागिरनांगौ। एक्टिभ स्टेटास मोनबाय। क्लिक खालामदो। बेयाव क्लिक खालामोबा बेखौ मोनगोन। बै लडआ थुना होदो। बेयाव आंनिया अफ दंखायोमोन। गोसोआव अन खालामनोबा अनआव थुना होनांगौ। अन थुबा गोथांसिन जागोन। आं दायो अफ खालामना लादों। अफानो जागोन। थेंक इउ। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो अन्नानै। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय। गोजोन्थों। बाय बाय।